खुलुमबाय, आंनि मुङा दिलकुमार नार्जारी। लोगोफोर, आं नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बड' वाइटि इउटुब चेनेलाव। आंनि मोनसे आरज, लोगोफोर, आंनि भिडिअ शुरु जानायनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायदों, आंनि बड' वाइटि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकन बेलखौ थुनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैग्रोयो। फाग्लायाव मोना नों बिदाया थैबावरा नोंनो मिथिबाय सोरबा आर्मि नायफैनो दाख्लै आं खिथादों आरो नों लाथारोबा लाना खारगादोसो गियार लागाव असेया असेखा जेब्लाबो गावनिया गावनिखा अरायबो थेवबोदि जिउआव मानोबा गोरोन्थिया जायगा लायो समादिनो नेना थानो हाया गोसोआबो दिनै आंजों गैया संसार लैथो गेजेराव रुगुं गैयै बिखायाव मैथा गैयै जिउनि दिङा सावगारि बोनाय जिउनि मा जागोन बबे मोनसे बागाबजों समायलांगोन जिउनि सिमाङा नोंनि आंजों नङा नोंनि जिउनि सावगारि आंदि नुवा नोंनि आंनि गोसोआव सोलायलांदों गाबा सोलायनो रोङाखै सावगारिल' गोसोनि सोंनाय नोंनि आंनाव गैया आंनि सोंथि नोंनावबो फिननाय गैया अनलायनायावबो जोंनि हेंथा गैया नोंनि अनगायै जिउआव जेबो गैया नोङो आंनि जिउनि बुजिथारा मुगैलांबाय नोङो नों बेसेबां मोजां सिंगार मोनो असेया असेखा जेब्लाबो गावनिया गावनिखा अरायबो थेवबोदि जिउआव मानोबा गोरोन्थिया जायगा लायो समादिनो नेना थानो हाया गोसोआ